खुलुमबाय नोंथांमोन आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय चेनेला सोरबाफोर गोदानै दिनैसो जेनेबा अनलाइन चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै भिडिअखौ नायनानै लाइक कमेन्ट गालांबानो जाबाय आरोना दायो आङो ओंखाम ओंख्रि संबायमोन आरोना खालि फाजाल' एवनांसिगौमोन सासेया मालाय फैया जालायबायनो आङो दायो आलु माशरुम संनो नागिरदों आरोना दाख्लै बाजारनिफ्राय लाबोनायखौ जागासिनो आरोना बेनो लास्ट आङो दालिबो रुखांबायमोन आरोना नै ओंखामबो संखांबायमोन ओमफ्राय मालाय फैलालायनो बोराया आरोना मा सामफ्रामबो ओंखाम गोजां जाबाय था आरोना जारलासो माथो खालामनो लोगोफोर नङा होमबा फैग्राया मालाय फैलानो माने दिनैबो सोरबा जाहोगोननो आरोना ओमफ्राय दिनै सुनिबार हाफ दे मोनोमोन आरो एखमबा बेबो गैया फैलानो आरोना दा मोनासेयावसो फैसिगोन लोगोफोर आङो एवनानै लानोसै बे फैयाबाबोथ' संखानांगौ जाखानांगौ नङा होमबा बियो गावनि ओंखाम गोजांखौ गावनो जाबाय थादों जि जारलासो ओमफ्राय लोगोफोर आङो जेबो होआ आरोना खालि जिरा ओमफ्राय सामब्राम गुफुर गरथाम ओरैनो एसे औ आं बेखौ हरग्रोगोन आरोना एसे खेबसे एरलाग्रोगोन आरो दा आलुखौ हरगोन ओरैनो एसेल' थावआव हरग्रोगोन आरो दै गुदुंजों सुनाय नालाय एसे दै ओंखारो आरोना ओमफ्राय नायदो ओंखामा आरो बे ओंखाम बोराया दैया रानबाय आरोना थाव ओंखारबाय ओमफ्राय बिथिंजाय आं जानो नागिरदों दालि समबार मारिनोसै आरोना बिदिबो सङो आङो ओमफ्राय गासिबो रोखोमै सङो आरोना गोसोसो एखमबा रुनानै टमेट' माबा माबि खालामनानैबो माबा जायो आरोना बिदिबाबो गोथाव मोनो बिमा फिसा साथामनोल' एसेल' माबानोसै आङो बिनि सारायनि महरा बिदिनो आरोना लोगोफोर गोसोमानोखा गुफुरा गुफुर मालाय नै गोसोमा गोसोम मोजां जाथारो आरोना बेयावबो मामि ओइ दाखोर गारग्रा फैबाय मा गारहैलाय नांगारहैनो दाखोर गारग्रा गारि आरोना लांफैयो बिदिनो दिनै गासैनिबो फिसाजोफ्रा गारहैजोबदों आरोना मानो होनबा दिनै सुनिबार नालाय बयनिबो फिसाफ्रा दङ मामिया आंनि बाबायाबो दुगैखांबाय नेबाने दुगैबाय देलायबाय ओमफ्राय गरमसो जाफिनबाय आरोना दालियाबो जाबाय लोगोफोर नङा होमबा दुन्दिया समबाराव मारिहरबाय नालाय ओमफ्राय बे मोनबानो जानोसै आरो जों बिमा फिसा ओमफ्राय बोराय फैयाबा जोंहा खम जायो आरोना मानोथाय मिथिया एसे लांदां मोनो ना मायो गथ'फ्राबो खम जायो आरोना नै बिदि जाबाय आरोना लोगोफोर मैखुनखौ गोसोम नुबाय आरोना दुन्दिया एसे होनोसै गोथाव जादोंना जायाखै जाबाबो जासामनोसै जायाबाबो जासामनोसै आरोना लोगोफोर उखैनायखौल'सो बन्द' खालामनो हानाय जानांगौ ओमफ्राय लोगोफोर एसे गरमसो मोनफिनदों आरोना दिनै नै फांखासो होदों आरोना थ' लोगोफोर नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ ना होमबा 1K जाबाय मिनिनोसो ओंखारो आरोना आङो दा खमायफिनगोन ना मागोन आं मिथिला जायखिया मोनायाव ना जेनेबा
मोनायाव 1K जानानै थादों आरोना दिनै मोनायाव सुक्रुबारनि मोनायाव जानानैथ' थादों नङा माने बेनो आरोना मा होनो मालाबा आं बिहरबाय मालाबा सोरबा बिहरबाय बिदिनो जेने थेने 1K जाबाय आरोना ओमफ्राय आं मिथिया खमायफिनगोन ना मागोन आरो थ' आङो बांद्राय इदि माबा नङा आरोना लोगोफोर मानोबा आं बिहरनाय बा सोरबा बिहरनाय बेफोरबायदि फाला बदल सापर्ट खालामनायखाय थ' जेखियानो जाया नङा होमबा जेरैखि जाया 1K जाबाय नोंथांमोननिसिम जोबोद जोबोद रोजा रोजा साबायखर थाबाय नोंथांमोनाबो सापर्ट खालामबाय ओमफ्राय आं आसा खालामबावो आरोना बिदिनो 1K 2K 3K थांबाय थागोन आरो बिदि होननानै लोगोफोर थ' बिदिनो फाला बदलबाबो जेखियानो जाया मानो थांबाय थानांगौ नङा होमबा जाबाबो जायाबाबो मा रायलायदेरनोबो मोना बाबा ओमफ्राय हौवा सासेया जि जोमनो बिदोंमोन आरोना बिदिनो गेजेर गेजेर गथ' गोनां नालाय थ' ओमफ्राय लोगोफोर आंना वाट्च टाइमा जायाखै आरोना नायनोसै माला जायो बियो जागोन ना जाया माने खै मासबा नांबावगोन आरोना दाबो माबा नालाय सारि नालाय माने दासो गेजेर नांदों आरोना दासो गेजेर नांदों थ' लोगोफोर आं आसा खालामो वाट्च टाइमाबो लासै लासैनो जालांगोन नोंसोरनो बिदिनो भिडिअखौ एसे एनै नायलांबाय थाबानो जालांगोन बायदि जालांगोन आसा खालामनाय थाबाय आरोना लोगोफोर आङो थेंकिउखौबो मालायफोरनि बायदि जेनेबा नोंथांमोना सोरबा सोरबा बिराद गोदै गोदै थेंकिउ होनो मोजां थेंकिउ होनो रोंगौ ओमफ्राय आं बिदि रोङा आरोना लोगोफोर आं न'आवबो बिदिनो भिडिअआवबो बिदिनो माने एसे बिदिनो आरोना थ' नोंथांमोना आंनि थेंकिउखौ लाबानो जाबाय बेना बिदिनोसै होननानै आरोना थ' लोगोफोर बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय थेंकिउ बयबो एसे एनैबाबो सापर्ट होदों ना होमबा लोगोफोर दिनैनि ब्लगा बेनोमोन ना होमबा 1K जाबाय होननांसिगोन खुसि बानायनांगौ ना मानांगौ ओमफ्राय थ' लोगोफोर बाय बाय गोजोननाय थाबाय बयनिसिमबो